आं नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लाबोनो सानदों। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांदो जोबजासिम आरो आङो मा भिडिअ लाबोगोन नोंथांमोननो दिन्थिलांगोन आरोना, नायलांबाय थादो। दिनै फेब्रुवारि दाननि 27 अक्ट'। बे 27 अक्ट'आनो जाबाय आंनि मा होनना बुङो हाबा जानायनि सान, एनिभार्सारि होनना बुङो आरोना। इंलिसावबा एनिभार्सारि, बर'आव मा बुङोथाय हाबा जानाय सान। गासै 19 इयार कमप्लिट जाबाय आरोना दिनै जों हाबा जानाया। दिनैनो माने दिनै जोङो होनना बुङो एनिभार्सारि मानिनो थाखाय आखायाव लादों आरो फिसा केक हानो थाखाय आखायाव लादों आरो आं दिन्थिलांबाय थागोन, नोंथांमोना नायलांबाय थादो। दायो नै खुलिनोसै केकखौ। आनबक्सिं खालामसै केकखौ। नायदो हेपि एनिभार्सारि ना। कैसे खुलता है रे? मामी को मत दिखाओ। मामी को ना नोंनो हो मोखाङा नुसिगोन दाखिनलायजायाखैसो केकखौ कैसे खुलता है रे? हाथाया लोमलायाखै माथो सोरबा सोरबा। मामाया हांगादावरा जालायदों। Berapa konsen bayar na? Ini kali na bayar na? Pas hobi bukan? Jadi begini. Happy anniversary 19 years. 19 years.